हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनलाव नोंथांमोनखौ गासिखौबो फिन खनसे बरायबावनाय जालायबाय नै दिनैहाय जों आरो हारसिं बिब' लाहानाव फैलायबाय आरोना बिसानाव माइ गायनो फैदों माइ गाया फुगोनसो माइ फुनो फैदों आरोना सावरि जानो फैदों आङो बिसानाव दा मा बेदर जाहोयोथाय गावसासो मिन्थिसिगौ आरोना जाहोगोना जाहोआ मिन्थिबावानो दा आङो खोथिया फुहैनोसै देग्लायनि बोसोराव एबारसो फार्स्ट खोथिया फुगोन आरोना ओमफ्राय बिब'आ आंखौ फैदों नामा मिन्थिबावानो आं सिरि सिरिसो फैदों आरोना नैनाव रानिनाव फन हरनानै नोंसा खोथिया फुदों नामा होननानै ओमफ्राय न'आव ओरैनो थास्लायस्लाय होननानै आङो खोथियाखौ फुनो फैबाय आरोना इसानाव जेबो खामानि गैखाया नालाय ओमफ्राय न'आवबो दिनै फुथ'खाया नालाय ओमफ्राय दा आङो फुहैनोसै आरोना नै टाइम बाय दङ दायो बिसाना ओरैजाय माइ फोथारा फुख्रि आलिजों थांनांगौ आरोना बिसाना ओमफ्राय ओइ नै मा दाउमोन बिरलांबाय हांसो सिलारि खोमा ना गिदिरथार बिसाना फुख्रि जि गिदिर दंखायो मालाय नै बैनिफ्राय बैसिमखा गोलावथार फुख्रिया बारा गुवार नङा आरोना होमबाबो जि गोलावखा गिदिर मालाय बिसा गिदिरथार ना फिसिनानै फानो फुख्रियाव ना सेरनै गाहाम जानाय फुख्रि जिं जिंनो नै बे मा बिफां मोनलाय रानि सोमब्लिना सोमब्लि गय सारि सारि गायना होदों मोजांथार जादों गयफोराबो मद' जादों नै फुख्रि आलिजोंनो थांनांगौ ओमफ्राय फुख्रि आलियानो लामाखा फुख्रि जि गोलावखा बोरैबा जिबौफोर ओंखारना होबा आयौ आङो खर' खाथ'वाखै आरोना नै फाफ्लियाव आलायनानै लाना थांसै आं बिब' मोना मालाय दहायनो थांदोंनो ओमफ्राय आंहा एसे लेट जाबाय आरोना लेट माने लेटआनो जाखागोन आरोना आंनालाय मा होनो इसा खोथिया फुगना फुवाखै होननानैसो आङो सोंहरग्रोदोंमोन नालाय सोंहरग्रोखांनानैसो ओमफ्राय ओरैनो थास्लायस्लाय होननानै आङो फैनाय जादों नालाय खासिया बौगोनथाय बोरैबा गया बिराद मोजां जादों नै बिसाना दा बै खिन्दोआव फांनैसोआ एसे रानथें जादों आरोना दा बिथिं मोजां जालायबाय बै फारसेथिंबो गायदों ना ओरै नै ओरै फारसेथिंबो गायदों बैलाय बिसोरनो ना बैनो आरोना रोमै नुहुरदों मबाइलाव नुवासै बिसाना मोसौ गलियाबो मस्तबा गोजानावसो आरोना ओइ नै मोसौ गलिया मस्तबा गोजानावसो मोसौखौबो ओमफ्राय खाहैयाखै माथो ना जायगा गैया बेयावनो खाखायो नङा जायगा गैला बेसेराफोर नै मुदुफुल बिफां माबा माबि दं नै बेयाव खमला बिफां दं ओरैबो दं खमलाया थायदों माथो नै आयै जाफैनांगोन नै खमला थायदों खमला साला नै मोनजागोन देनां नोंसिनाव सिगांबो दंखायोमोन ना खमलाया सिगांनिया थैजोब्बाय बिसोरा न' खाथियाव दंमोन आरो ओमफ्राय बिनिनो मालाय फुलि लाखिनानै बिसा नै ओरै लारि थायदोंथ' जोंहा आबैया ना माने जोंहानि आइया जावैनानै होलांनाय फुलि बेफोरो ओमफ्राय बै सिगां बिसा खमला लाबोनानै गायफैनायाबो जोंहानिसो खामोन खोमा फुलिया गोबाव जाबाय आरोना ओइ नै माथो बुरजालाय एसेल' होननाया ना बे नङा बेनो दा ओइ नै आसोलफोरा फुगासिनो नै इसिना फुनानै इसिनि हाहांबायानो खैथायाव फुनाय नोंसोरो 7थायाव फैदों 7था बाराखै नै जि आराम फुखायोना ओमफ्राय आंना जेव जायो आरोना फुनाया बारा स्र' जाया र' इसिनि फुनायखौ देखायोना जि रायलायखादों नै दे माबि उथुबाव साफा करिबि मुख বিলাক মোবাইলত ওলাব আৰু ওলাব দিম নহয় মই লাজ নালাগিব বেয়া নহয় ইফালে একবাৰ চাই দে লাজ লাগে বোলে নাচাই বোলে ओइ नै इसानि आफाया जिरायनानै होहैगासिनो नै इसानि आफाखौ देखायनो र' आं बेना आलदाथार नै हारसिंनो बेसेरा आफाना ओमफ्राय आफानि खोथिया फुनाया गेसेंसिन खोमा ना नै गेसेंसिनथार माथो ओंखायनो बेखौ हारसिंयाव होखारहरदों खोमा आफाखौ खामफ्लाय होलायनानै थाथारा नुवाखै ओरैनो इसाना आफाया ओमफ्राय आफाना देहायानो सुगैबावासै खोमा मोजां मोनबाय लोमजादों होननाया दाख्लै हामाखै हामाबो माबायाबो नामा लोमजाथाराबो हामथाराबो बेनो बे हाहांबाय नै आखासे दासो फुखादों खोमा
आंबो फुनसै ओइ नै नों आखा बेसेखो हा आयौ नै मुफुरसो आयौ औ साइज नुदों दासो फाय फुनसै बा देबालाय आन्दारपेन गाननानै फुदों आन्दारपेन गाननानै लाजिबाय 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 आंखौ बुनो फुसुदों नै ओइ र' हामा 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 फै फै फुनसै फुनोसै आंबो दायो फुनोसै फुनोसै नै आंना लेब्रासो आरोना फुनाया ओरैजाय ओमफ्राय आब'नाबो लेब्रासो नै फुनाया दा एखे मडेल आरोना रोखाबाय नै आं फुनाया माबायदिखौ लेब्रा होनो नै इदिखौ दा नायलाय बिदिखौ दा हा अ नोंनासो लेब्रा होमबा आंना लेब्रा नङा ओहो होद आं मिथिला होमबा माखौ लेब्रा होनो आं ओरैसो बोदों नै ओरैसो ए होमबा आंना लेब्रा नङा आंना सुदायानो कारेक्ट ओमफ्राय आङो गस्ला गानबोनो बावदों नै गस्ला आखाइ गोलाव ओरैनो मानसिया दाउखा दनजिखाना ओमफ्रायो गानबोनो बावबावदोंसो गोसोमसिन जाबावसिगोन ओमफ्राय बेखौ लायनो होदों आङो रानिखौ केमेरामेनखौ थां लायना फैदो नोङो आं फुबाय थानोसै दा गाननोसै आरो थानानै ओमफ्राय नायलाय सासेनि आखलखौ नै थांलायदो नायलाय दासो लाबोदों गस्लाखौनो जि गोबाव जाहैबाय बेयो खिदोंमोननो ओमफ्राय खिदोंमोननो बेयो हागुरिया ओमफ्राय गोबाव जाबाय आङो हालायलायबाय आखासे हाखांनानैबो नै आरो आखासे हाबावलायसिगोन आङो हर गाननोसै आं गाननानै होख्लायसै आङो एबार गस्लायाबो जोंहानि फंबायनि स्कुलनिमोन आरोना ओमफ्राय बेना दा स्कुलनि नङा कलेजनिमोन आरो नै दंलायबावोसो बेस्ट नर्थ इस्ट सेनियर सेकेन्डारि स्कुल रौता दंलायबावो नर्थ इस्ट सेनियर सेकेन्डारि रौता साहा लोंनोसै दायो नै हाफ टाइम मोनबाय हाफ टाइम नै साहा लोंग्राफोरा रानदो दे रानदो लाल चाय गाइखेर साय ट्रेनाव बिदि लानानै ओइ अखा हामारदो ना थाइफा थाइनै ओइ थिंहैदो रानि हाबावनो होखादो आबौनो साहाखौ लांखादो खफनो गोथाव मोनदों ना गोथावानो गेसाव गैलायानो जि मोजांखा आं जाया थाइजौखौसो मा लाल साहा लोंनानैनो गोजोननाय लानोसै आरोना मालिकआ गारिथार बिसोरना गाइखेर साहा होआ इमान खस्थ' खोथिया फुनायावनो ना गाइखेर साहा निदिये ओइ पालियासे अरिजिनेल मालिक तुसा देखादि बि अरिजिनेल मालिक तुसा गाइखेर iya ifale gaikir sai nuku ase amata gaikir sa kale gesti hoi gaikir sa nuku ase এখানে আমাৰ গাখীৰ চাহ নালাগে পথাৰত থকা মানুহে লাল চাহে খায় সেইকাৰণে আমি থাগৰা কাম কৰিব পাৰো থাগৰা বুঢ়ী হ'লেও কাম কৰিব পাৰো আমি গাখীৰ চাহ খালে ঢিলা হয় চাহটা কব খাব না জানোবা আজিকো নুৱাবিনে नै হে এইটো বকালাই চাহটা না বকালাই হবে আৰু চাহটাকো বসে দিও বপু লাবলৈছে যে এবা মালিক কইছে কি লাগে লাগে খুজিলো ভালকে ঠান্ডা গরম ঠান্ডা নিবি ঠান্ডা গরমত ঠান্ডা নিবি দুধ খাপাইছে আর কি আছে আমার না খাওয়া জানাই গাখি সাজিয়া নাই মালিক সিকতা কই দিছে মাহিয়েকে খাং আগলে ইমান সিকতা ছাবি সুদা ওরালি इदि हाबावसो साइजखौ देखायबावबायसो बिथिंसो हायो नै बिथिंसो नै बिथिं हाया नायलाय बेना बिथिंसो हायो नायलाय अ हानो हाला नै आहा हाखांबाय नै जि गेसाव गैखाया नै आरोना खाफाल मोजां आहा रानसै नै ओमफ्राय गरम जोब्बायना आङो मालाय नै थाइजौ हानायखौ देखायलाय नै खस्थ' मस्थ' हागासिनो नै एसे खस्थ' खालामबाय बिब' लेमनो होबा लेमना
होआ नोङो लेमनो नागिरबा यालाय मानोथो बिदि हायाना थाइजौखौ नु आंनावसो गोदाबावबाय हनै हर आं खोन्थानि फरमुला थाइजौखौ खुगा खाथियाव लागाबायना गोदै माथो बे फुखांबाय दायो थांनोसै मालिका गाबोन एसे आग लागोन आरोना ओइ नै खोथियाखौ खोलैबाय नायलाय बेयो बिरादथार खा गावखौनो खा नै मालाय जाबखानायखौ दहाय खनसे दुगैखांना फैबाय बियो ओमफ्राय आरो नै फिसिफैलायबाय मुफुरनि फिसा नङा बारु मुफुर नै ओमफ्राय फेनाबो नायलाय नै फेनाबो गबाय बेसेबां हाखोथाय सानासैबो रावबो दुगैनोसै जोङो फुख्रियाव स्र' सुनानै थांसै आरो जिफोरखौ नै दुगैगोन एसे दुगैनानै थांसै स्र'नो ओमफ्राय बाथरुमाव दुगैफिनसै आरोना दाहाय दुगै नै दे बेसे गोथौ नायलाय सानस्रिनो हागोन ना हाया नों हागोन ना हाया सानस्रिनो मबाइला गोलैगोन मबाइला नै आंनि जिखौनो हुलाय गोथौथारनो नै आयै मबाइला गोलैबाथाय जाखाला आरोना मबाइला जोंना वाटार माबा नङा नालाय आइफन नङा नालाय आइफन दुगैनो सासे गाबदों इयाव गोथौ नामा गोथौबा जायाना आंनि गस्लाया ब्रो सासे गथ'आनो मा जाखो सानस्रिनाय बादिलायदो सासे सानस्रिनाय दिनैसो बिराद बोसोरनि उनाव दिनैसो फुख्रियाव दुगैनो मोनदों आरोना बिराद गोबाव जाबायमोन दुगैनो मोनिया फुख्रियाव लांनो फुख्रियाव दुगैनो गिनाय मोनो आङो नै आखाया खालार नांजोब्बाय नै आखाया सासेया खुसि नै थब्लबाय नै सासेया बेसे गोबाव थब्लनो हायो देलाय नायनि ओइ आं थब्ला आंना खर' फिसिया नों हमलाय मबाइलखौ हमलाय आं सानस्रिलांनि गोदो बेसेबांबा गोबावनि उनावनो सानस्रिनोसै माने बिराद गोबाव जाबायमोन बिदि फुख्रियाव सानस्रिया नै लायनो हमलाय मबाइलखौ नों हमलाय हमनो बिब'खौ हमनो होनि जेबो नङा आं सानस्रिलांगोन हा लांबाय इयाव गोथौ खोमा बै सेराव जोङो गोथौ दं इयाव रानि गानायाव गोथौले ओरैजाय गोथौ गोजा मोखाङाव रानिया थब्ल' नायनि सिगाङाव थाखानायानो उनाव जोबो आं मोनफैखाबाय ससेल' सानस्रि रोङानो बारा उनाव थांनायानो सिगाङावसो खावबो जाबाय दायो मा ओंख्रि होननानै आङो मा ओंख्रि जाहोगोन होननानै सोंबाय थादोंमोन ना सोङाखै सानदोंमोन ना ओमफ्राय नै सबायजों मैसो बिगुर आरोना ओंख्रि एग्राया नानिका बिमा जानोसै सबायजों लोगोसे नै मा होनो बेखौ जोगोनार बिजौ आलु ओरै खावसे जाहोलांबाय नै ओमफ्रायो मेंगानायनि नै सरबतबो लोंदों ओमफ्राय ओंखाम जानाया नै गरम ना ओरै खावसे दाउदै फाजाबो नै बियो एवनाय नै बियो दाउदैया जादो मा सिन्था जाखो जानोसै आहाबो जादो आबै बुरि देन्जार खोथिया फुखाबाय बेथ' नै फेन बुलायलायनाय खुदों आवस केलक काव